दुलाराय बर' फरायसा आफाद होननानै बुङोब्ला दुलाराय बर' माहारियानो हारिनि सिनस्रि होननानै मिथियो। बे नोजोर आरो सान्थौ सानस्रिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हर सान खामानि मावबोगासिनो। बेफोरनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिङाव बर' हारिखौ गोजौ थाखोआव लांनो नाजाबोनाय जादों। मख'नो गोनांदि मेरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव एबसुआ मोनफ्रोमबो दख'रा आफादनि सिङाव थानाय फरायसाफोरनि थाखाय मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादों। दिनै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसेनो बर' बाजार दख'रा एबसुनि सिङाव थानाय मोननै सेन्टाराव मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंफुंनाय जायो। बे आनजाद खुंनायनि सोमोन्दोआव बर' बाजार दख'रा एबसुनि आफादगिरि जोंसार बर'आ फरायसाफोरखौ थांखिनानै मा बुंदों फै मिथिना लानि। दिनै जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे जोंहा नैबे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंहा नै जोंनि बर' बाजार दख'रायाव मोननै सेन्टाराव माने आनजादखौ टेलेन्ट सार्चखौ लानाय जादों। मोनसेया जाबाय बर' बाजार गोजौ फरायसालि आरो मोनसेया जाबाय एम इ सेक्सनखौ जोङो बर' बाजार गेजेर फरायसालियाव लादों। दा बेनि गेजेरजों बेखौनो फोरमायगोन नैबे आनजादखौ जाय बिथांमोना लिरदों, दा जाय बिथांमोना होगोन बा होदों बिथांमोना मोनसे खेथ्रआव एडभान्स जाना थायो। जायफोरा इयुनाव हायार सेकेन्डारि पास जानानै जायफोरा मेडिकेल आनजाद बा इन्जिनियारिं एन्ट्रेन्स एग्जाम लिरगोन बिथांमोना बे सिस्टेमखौ माने बुजिनानै माने थाखानाय जाहैयो आरो। दा बिनि थाखाय जोबोद मोजां, फरायसाफोरनि थाखाय जोबोद एडभान्टेज दङ आरो। नोंथांमोननि बे दख'रायाव साबेसेसो फरायसाफोर? जोंनि दख'रायाव एम इ सेक्सनाव गासै 185 आरो हाइ सेक्सनाव माने जाय सेन्ट्रेल मिरु आफादा सामलायदों बेवहा गासै 92 फरायसाफोरा आनजाद लिरगासिनो दङ। बेबायदि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय फरायसाफोरखौ मा खावलायगोन नोंथांमोन? जों दख'रानिफ्राय बेखिनिखौनो खावलायगोन। देग्लाय जोंहा बाहागो लानाया एसे खम जादों हाइ स्कुल सेक्सनाव। दा फैबाय थानाय समाव बे आनजादाथ' जाबाय थाखागोन। गतिके बयबो साफ्रोमबो फरायसाफोरा नैबे आनजादाव माने बाहागो लानांगौ, जों बेखौ दख'रानिफ्राय खावलायनाय थाखाबाय आरो। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एम ए खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एम ए खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।